तो दिनैनि बे सावरायनायनि जाहोना जाहैबाय जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट जे बे मोनथाम डिस्ट्रिक्टजोंनो जोङो मोनसे मुंख्लं एनडिबि न'खरनि जानानै सावरायदों आरो बे सावरायनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंहा जे थांनाय फेब्रुवारि 3 तारिखआव बिटिसि गभर्नमेन्टआ जेरैनाखि सुक्तियाव दंखायो मुंख्लं एनडिबिफोरनो 5 लाख अनसुंथाइ रां होनाय दा बे हिसाबै बिथांमोना थांनाय फेब्रुवारि 3 तारिखआव बिथांमोना गासै 193 व्यक्तिनो चेक होबाय आरो बिनि थाखाय जों बिथांमोनखौ मुंख्लं न'खरनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे हिसाबैनो बे असिलाखौ लानानै जोङो दिनै बे क'क्राझार कारगामियाव गावबुरा एस'सियेसनाव जोङो मोनसे सावरायमेल जुथुमदों आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो बेखौनो गभर्नमेन्टआव मिथिहोनो लुबैदों जे जेखिनि जोंहा मोननांगौ माखासे दंबावो बांसिनानो दं जोंहा दा बे मोननांगौ न'खरफोरनो बिथांमोनहा माब्लासिमाव होगोन जोङो बेखौ रोखायै मिथिनो लुबैदों आरो दासिमाव बबे प्रसेसआव दङ जोङो बेखौनो गभर्नमेन्टखौ रोखा बुंजानो लुबैदों दा जाय हक जोङो बिथांमोनखौ खावलायगोन आरो जोंनि खावलायनाया बेल' नङा जे अनसुंथाइ 5 लाखल' नङा दा बिथांमोना जोंनो जेरैनाखि सुक्तियाव लिरखानाय दङ जे मुंख्लं न'खरफोराव साख्रि होनायनि खोथा दङ आरो बे साख्रिखौबो बिथांमोना दिनैसिम सासेबो मुंख्लं न'खराव होनो हायाखै बिथांमोना बुंनानैल' दोनदों जे नोंथांमोननि जोङो माने एथ'जन जों साख्रि होगोन होननानै नाथाय दिनै बिथांमोना मुंख्लं न'खर हिसाबै सासेबो साख्रि होनो हायाखै दा बिनिखायनो जों खावलायगोन बिथांमोनखौ जे स्टेट गभर्नमेन्टआनो जा बा बिटिआर गभर्नमेन्टआनो जा जिखिनि सार्कुलार होदों 4 ग्रेड आरो 3 ग्रेड दा बिनि गेजेरजों बिथांमोना जोंनि मुंख्लं न'खराव जेरैखिबाबो सोसननानै होलांनांगौ जोङो बेखौ मुंख्लं न'खरनि जानानै बिथांमोननिसिम गुरै खावलायदों आरो जे बेल' नङा जे साख्रि मोननायानो जोबगोन बे नङा जे मेन खोथाया जाहैबाय जोंहा बे आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव जोंनि साफ्रोमबो मुंख्लं एनडिएबि बिथांमोननि जे लुफुंनो गोनां खाम्फा गोसोखांथं बेखौ बिथांमोना बबे जायगायाव लुफुंगोन आरो माब्लासिमाव लुफुंगोन दा बे बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय दिनैसिम रोखा नङा बे जिनिसखौ बिथांमोना रोखा खालामनांगौ आरो खम समनि गेजेरावनो बिथांमोननि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि हिसाबाव दा जोंनि मिथिनायाव एबा जोंनि माबायाव लिस्टआव दङ माने टटेल 3000निबो बारा दङ 3445 आरो बिनि गेजेराव थांनाय 26 तारिखआव जोंनि आसामनि मुख्यमन्त्रि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंमोन जे 2001 जननो जोङो मार्च दाननि गेजेरावनो होजोबगोन होननानै नाथाय बिथांनि बे 2000 सासेनो होनायनि बाथ्रा बुंनायनि गेजेरावबो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ मा खालामदों माने थांनाय फेब्रुवारि 3 तारिखआव बिथांमोना गासै 200 सासेनिमोन आरो 200 सासेनि गेजेराव बिथांमोना माने 8 जना जेनेबा सोरनिबा नामा डाबल जादों आरो सोरनिबा नामा मिलायाखै बे हिसाबै बिथांमोना 200 सासेनि गेजेराव बिथांमोना 193 खौ होदों आरो दा बिनि गेजेराव बे 3400 माबायावहाय बाखिया दंजोबो आरो दा बेनिखायनो जोङो माखासे दुखुनांथाव बाथ्रा दङ बेयाव माने दुखुनांथाव बाथ्राया बेनो जायफ्रा मोन्दों आरो बिनि थाखाय बिथांमोनखौ जों साबायखर होगोन आरो जायफ्रा मोनाखै बिनि थाखाय जोङो दुखु फोरमायगोन मानो होनोब्ला माखासे न'खरफ्रा ओरैबायदि जानानै दङ जे जायफोर मुंख्लं एनडिएबि बिथांमोननि बिमा बिफा बिथांमोननि पेरेन्टस बिथांमोना दिनैसिमाव माने नोरजिया जाबाय एबा बोरायबाय बुरिबाय फ्राय माखासेया थैनानै थांबायानो जे फिसालानि अनसुंथाइखौ नेयै नेयैनो बिथांमोना दासिमबो मोननो हायाखै आरो जायफोर दङ माखासे बिथांमोना ओरैबायदि नोरजिया जानानै दङ माने न'खराव जे रावबो बेहा फिसाबो गैला फिनो थाखाय बेहा सासेल' फिसामोन जाय फिसाया हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांबाय दा बिथांनि माने अनसुंथाइखौ नेनानैनो बिथांमोनहा दिनैसिमबो माने न'खराव सैनांनानै दङ बोराय बुरि जानानै दङ आरोखि बिथांमोनखौ नायनो थाखाय रावबो फिसाफ्रानो गैला बेबादि दुखुजनक माने जाथाय जानानै दं आरोखि दा बे हिसाबै जोङो सरकारखौ गुरैनो खावलायगोन हागौमानि बिथांमोना बे अनसुंथाइखौ थाबैनो खम समनि गेजेराव होजोबनांगौ बेखौ आं खावलायगोन आरो माने समखौ नायनानै जोङो साननो गोनां बाथ्रा मानो होनोब्ला गभर्नमेन्टआ जोंखौ दिनैसिमाव खोथा होनानै दङ
आरो माखासे प्रसेसआव दङ होननानै बुंदों। दा बे हिसाबै जोङो गभर्नमेन्टनि बिर'धि जों थांनो नागिराखै आरो जुदि गभर्नमेन्टआ जुदि गावसोरनि खोथा होनायखौ जुदि लाखिनो हायाब्ला उफाय गैया, जोंबो माबा मोनसे बिकल्प सिन्था खालामनो गोनां बायध'था गोलैगोन आरो बेनो। थ' बिनि गेजेराव आं बुंगोन जे जोङो गोबां सम बिथांमोननियाव थांनानै जोङो सावरायबायबो आरो जोङो दिनैसिमाव माने बिटिआरनि दैदेनगिरि जायानाखि मुरब्बि बिथांखौ जोङो लोगो हमनो सब समाय माने सुबिदा लायो आरो बिथांखौ जोङो लोगो हमनोबो सुबिदा मोनाखै। बे जोंनि थाखाय खुब दुर्भाग्यजनक आरो जोङो आसा खालामदों माने मुंख्लं न'खरनि जानानै जोङो थाङोब्ला बिथांमोना जोंखौ रेसपेक्ट खालामनांगौ आरो बेबायदि रेसपेक्टखौ जों मोनाखै आरो दिनैसिमबो। आरो जों खावलायगोन नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जे बिथांमोना मुंख्लं न'खरनि जायफ्रानाखि एस'सियेसननि दैदेनगिरि बिथांमोनखौ थाबैनो लोगो हमनांगौ आरो बिथांमोना लोगो हमनो थाङोब्ला बिथांमोनजों माने सनमान आखारै रायज्लायनांगौ। मानो होनोब्ला दिनै मोनसे बाथ्राया रोखा, नोंथांमोनाबो मिथिगौ आरो गासैबो बर' माहारियानो मिथिगौ जे बे थैनाय एनडिबिफोरनि मुङैसो दिनै सुक्ति जादों बिटिआर, नङा होमबा? दा बिथांमोननि थै आरो जिउ दान होनायनि फिथाइयावसो बिथांमोना दिनै बिटिआरखौ सालायनो हादों आरो सुक्ति होननानै बुङोब्ला बिथांमोननि थोजासे अबदान दं। दा बे हिसाबै आं खावलायगोन बिथांमोनखौ नोंथांमोननि बे चेनेलनि थ्रुयै जे बिथांमोनहा मुंख्लं न'खरखौ मान होनो रोङाखै, खिन्थु मान होनो सोलोंनांगौ आरो मान होथारनांगौ। बेखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजाया खावलायगोन आरो बुंगोनबो।